So hello guys, नै दिनै माबा मोनसे मावनांसिगोनलाय जोंहा थाजा होगासिनो माथो खुन्था दोख्लायनो दोनाया बिराद सान्दुंबाबो गलालाय दिनै मारै थाब मोनफैथारखो नोंहालाय ना अबाव थांदों नोंलाय ना जायाखै बस्था बोख्लायसिनांसिगोनलाय आरो अखा हादोंमोनलै बिराद लेथ्रा जानानै दं जायगाया दिनै ओमफ्राय सान्दुं दुंसैलाय रेनकटआबो नै दहाय गाननानै ओरैनो दोनदों सुबायाखै नायदोलाय माबायदि मावो खामानिखौ देखायनोसैलाय एसे आयदै नै दिरुं खाना दोनदों बेखौ खेवनि र' प्लास्टिकआ बिरलाङिनि खाथेना दोनदों आरो बार बारबा बुज्लाबलाजोबो ना दोंथाम खाखायो नै गोजौथोरबो मोनसे गाहायथोरबो मोनसे लास्टावबो आरो थेरबो मोनसे मोनथाम बेखौ खेवखांनानै माखासेफ्रा बैथिं खासियाव हमनो थांदों बिसोर फैबाथाय ओरै नाव लाना गिदिंहैनांसिगोनलाय आं अखा हादोंमोन ना आदार होनायखौ जाजोबाखै खोमा थालांदों बायदि मोन्दों माथो नै फुरा एयाव गुफुर सेस थालांजोबदों जुम खालामना नुयोना नुवा गैया माथो सिनाया बस्था बिजौ गुफुर ना सिनायनो नागिरा बेजों मबाइलाबो बारा जाया बेयो ओइ आमाय फैदो नैबे मोनसेसो गेवाखै नामा गेवनायाथ' गेवबायलै ट्राइपडखौ फिट खालामना लानि र' अखा हादै गोजानै दाबो रानाखै आरो भिडिअ होनो मोनथाराखैमोन आङो दिनै होसाबलाबायनोसै बेखौनो सब नैबे अन्थाइ गोथांलाय बिराद गिलिर गिलिर थिखोनो नागिरा आरो आसियाबो नै आंना दहाय फुङावहाय मेचिन स्टार्ट होनाया हेन्देलानो थरल' बारनानै गोसोम मा फकास खालामाखै मेला नुलानै गोजाननिफ्रायनो बेयाव गोसोमा बिराद गाज्रि जाना थाबाय आरो गिसि जादों दाबो एसे लेट जाबायलै दिनै दैलि बेखौनो मावो जों मावनायालाय होमबाबो दिनै देखायबावसै बिराद फिस्ला जायोलै माने बे माबाया फिस्ला जायो दानाया दै सिबा ओमफ्राय साख्ला बेखौ क्लिन खालामग्रोना लानि र' आं एसे जायगाखौ फोसाबना लाग्रोनि बहकी सभी जुबां है हम हैं हजारों में अब की कमी जरा है हर चीज खास है अब है जो है वो समा है तुम रह सकी तो रबा है अब है जो है वो नैबे दाना मैलाखौ एसे गारग्रोसै आरो ना दा नङाबा दाना मोजांजों लेथ्रा जाजोबगोन ना ओंखायनो खनानै दैयाव हरग्रोसै आखाइया बोलो मोना मोनदों फोसाबग्रोनि र' बेखौ
बचा है जिंदगी ऐसी जीत बचा है जिंदगी है माब्रै बेखौ बोखारदो नोङो बेखौ बोखारदो तिरपालखौ खासेव लाना फैलायबायलै हनै माखासे खेवखाबाय आं दिरुङा बोखोलांदोल' मेडिसिन लाना फैनोसै आं मेंजोब्बायानो बिराद सान्दुं ना हिट सान्दुं नै मेडिसिन माबैसे मोनदों मासेनो रावबो होखायाखै आरोना माब्रै मालायबा बबेलं नुखो ओरैनो नै खोदो गैया लासैनो थाबायगासिनो अ नैयाव मासे दं नै बेनो देरसिन माब्रै बेखौ बादायदो मेडिसिन होगोन दा हो आदा मेडिसिन होगोन दा ओइ मेडिसिन होगोन ना मागोन औ नोगोद गिलिरखा बेबो औ मोनसे बुस्थु बावलायबाय आं मेडिसिन मिक्स खालामग्रा बस्था नैबे बस्थायाव जों मिक्स खालामगोन बस्था मोनथाम बोख्लाय बस्था मोनथाम मेडिसिन थाखाय मोनथाम आं गाखोनोसै नायदोलाय आं गाखोनायखौ
आरो सासे फैबावबाय नै सासेया दासो थांगासिनो मोनफैयाखै फैबावगोन इयो दा मिथिया गिसिना गोरान गिसिसो गोरानसो नांगौमोन ना गोरानखौ बोख्लायदो दे मोनथाम नांगोन गोरान Kelabay, medicine lagan share na dana. इसको साइड में, इसको भी साइड में. Berbok masyaw nih. I am king on YouTube. Yes, Android floor kalau enggak. Bos azam berah. Iku hasil nih sih. Ini sudah sistem rog tayo iko sudah nang pasto. Misalnya. Berat dam befer muli fra. Jangan nama muli nuana. Gota dong ni aku, dikena. Ni kota ya, ini sepuluh juta warna. Dia lo kubli kau kerana.
थामनेलनि थाखाय लानि र' नैबेखौ होसिगोन आरोना एबार ALB खौ दहायो माखौ होदों साल्फा नैबे साल्फामोन आरो माने ALB बेखौ होनोसै एबार नैबे FZ ओमफ्राय नैबे इनर' बेयो नैखौसो लखबनांगौमोन गोरानाव दै गुन्दैया एसे इथिं बोखोबाव ALB finish FZ बेखौ लास्टाव होगोनलै बेखौ होसै इनर'खौ होग्रोसै आरोना सासेया माबा याव लगाय फैथों ना जानांगौ आंना जागोन दे खानो रावबो गैया मालाथ' दाय मोननो थागोन नालाय गोदानानै बै गोजोनथों साननाय बेबो हालदै नामा हालदै सिस्टेम बिदि जाबाय मोनथाम बेखौ होबावनोसै आं बिदि होजोब्बायना बेखौ सिङाव हाबजोब्बाय बे गस्ला सिङाव बेखौ एबार आखाइजों मिक्स खालामदो आरो बेल' लगायगोन दा जोंनाव गुन्दैया प्लेन गैयाना अमा गुन्दैया ओंखायनो दाना गुन्दैजों लगायनांसिगोन जों दै लाफा सानदों दै गुसु फैसा मार गादा दंखायो खमफैदो दे खमायनि
बैखौबो आरो दाना सफैनानै आरो जानसै Color change, gomo जाजोब्बाय नै एबार गोमो जाजोब्बाय ना गोमो माने एसे गोमो स्लिब जाबाय बेखौ लखबसै बे मुलिया मानिमोनलाय बे बस्थायाव दाना सोबोब्रा बे दानाखौ सोबो मोजां फैयो उन्दैखौ दोनदो फागार फागार इयाव सोदो खनबा सोदो इयाव बे स्टाइलाव फेनला जोब्बाय बेखौ एबारो नैबे गुन्दैजों दाना गुन्दैजों मिक्स खालामनांसिगौ दाना गुन्दैजों माबायदि लगायो र' नाय बेखौबो नै बे मा बाहाय दोन ए ओरै लाबायना ओरै खालामबाय बेखौ फुरा अखा सिजोबनायनि गथा गथा जानानै दङ बेखौ इसे इसे जाजोबबाय ना लगायदो ओमफ्राय बस्ता मोनथाम सोनानै बख'दो एसे बिदिनो फुल बे स्टाइलाव लगायनांगौ ना एबार नायदो आं इयाव दोनसै माबायदि लगाय नायबाय थादो आंखौ नायदो गथा गथ लगायनोसै बहकी सभी जुबां है हम हैं हजारों में अब की कमी जरा है हर चीज खास है अब है जो है वो समा है तुम रह सकी तो रबा है अब है जो है वो समा है तुम रह सके ऐसी जीत अब चाहे जिंदगी ऐसी जीत अब चाहे जिंदगी है सहनी हमें सजा है हम हैं बाजारों के सबकी नजर यहाँ है हर चीज राज है अब है जो है वो समा है तुम रह सकी तो रबा है अब है जो है वो समा है तुम रह सके ऐसी जीत अब चाहे जिंदगी ऐसी जीत अब चाहे जिंदगी है ऐसी जिंदगी हम छिप छिपाए हम ना आए हम ना आए
ऐसी जी छिप छिपाए ऐसी जी हम न Guys, ये पूरा मिक्स जाबाय आरोना दायो पूरा मिक्स जाबाय बियो एकदम पारफेक्ट जाखाबाय बेखौ बेबायदिनो होआनानो बेखौ आरो बरनबावनानै बेखौ बस्थायाव सोनानै बेखौ बस्थायाव सोनानै नैबेबायदि गुन्दै मोजांजों 20टा 30टा मिक्स खालामबावगोन आरो जेनेबा 20टा होयोबा बिदिखौ 10टा होग्रोबाय गेजेराव थोरफो मोनसे मुलिखौ बहायबाय सायाव 10टा बहायबाय 20टा जाबाय बेखौ आरो खदालजों जावग्लिबाय मिक्स गाराय जाबा होयो आरोना बेखौ दे बस्थायाव बख'दो दे मिक्स गोनां माबाया थाफिनदोलै ना मिक्स गोनाङा दङ नै नङा नैया सिगांनिया सिगांनिया साख्ला मिक्स गोनांसोब्रा बेनोथ' नै एसे साख्ला मिक्स गोनाङा दङ बिदि मुलि होबाथाय बेवहाय साख्ला होआ आरोना बेबायदि मुलि होबाथाय साख्ला होआ बे मुलिया गारायनि आरो मैया मोनसे सारदोंमोन एसिड बायदि बेबो गारायनि माखासे मेडिसिननि बागै नांबावगौबा कमेन्ट खालाम खोन्थाना होगोन आं माबायदियाव माबायदि होयो आरोना ना गोरलै टाइमाव होआ बे मेडिसिनखौ बारा होयो होनाया नाया गोरलैयाव बेमार जाबा ना देरबा बांसिन गाराय जायोबा होयो आरोना बे मेडिसिना सोग्रोजोबनांगौ ना मेडिसिनखौ बस्थायाव सो ओइदि बस्थायाव सो 6 बस्ता बेखौ नैबे साइडआव लखबदो बेखौ इयाव लड होजायाबाबो जाबसिलायब्रा गोजौ सिफुङाव जाबनाया फुरा गोलोमदै गजोब्बाय नामा आंलाय गोलोमजोबखाबाय आरोना फुरा देखायजोबला आङो बास बेखिनियाव फोजोबसै मेडिसिन आन्थाखौ देखायबाय मेडिसिनखौ माबायदि मिक्स खालामो ओमफ्राय उननि स्टेपआलाय बेनो आरो बे मेडिसिनखौहाय बस्थायाव सोदो बिदिनो आधा बस्ता सोयो ना फुल बस्ता सोयो जेसेबांखिनि नांगौ एसेबांखिनिखौ सोदो ओमफ्राय दाना मोजाङा बे दाना गुथि गोनां दानाया बे दाना मोजांजों मिक्स खालामनांगौ आरो माने बेना पावारा बुरजाना ओंखायनो बांद्राय एसेल' गुन्दै होनानै मुलि मोनगारो बांद्राय एसेल' गुन्दै होनानै होयोबा अभार माबा जायो आरोना एक्सन खालामो ओंखायनो आरो बिदि गोजा लगायना होजोबनोबा बेखौहाय गुन्दैखौ बुरजा होनांगोन आरो जों बस्थाथामल' होदों आरो गुन्दैखौ बुरजा होदो खनसेनो 30टा 40टा होनानै मिक्स खालामोबा माबा जाया गावबो खस्थ' मोनो आरो लगायनायाव बिराद मेङो ओंखायनो बिदि बस्ता मोनथाम मोनब्रै होनानै लगायखांनायनि उनाव बिदि बे लगायखांनायखौ गुन्दै मोजांजों आरो लगायफिनबावनानै होनांगौ आरो खानानैबो होनांगौ ओमफ्राय सारनानैबो होनांगौ सोलोंना लानांगौ जाम्बा सोलोंना ला देनां मावहैनो हागोन न'आव दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना बेवहायनो फोजोबनोसै आरो मायबाफोर मेडिसिननि बागै मोनथिबावनोबा कमेन्ट खालामदो ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालामना हो आसामाव सोरबा थाखा फैसा ओरैनो गारगासिनो लोंनानै नाफोर फिसिना जाथों माबायदि फिसियो नाखौ सोलोंना लाथों जाम्बाफोर बोथोरालाय बिराद मोजां खिन्थु सान्दुङा बांद्राय थ' गाइस फिनिश बेवहायनो मुलिनि बागै मोनथिबावनोबा हरदो आं खोन्थाखाबाय बे मुलिया गारायनि आरोना गाराय जाबा होयो बे मुलिखौ आरो गारायनियावहाय दंबावो माखासे बेखौ मालाबा सारनाय टाइमाव देखायगोन आरोना माबायदि सारो फोजोबसै बेवहायनो आदैमोन नेक्स्ट भिडिअआव मेडिसिन नङाबा आरो माबा मोनसे फैलायगोन आरो आदैमोन मादैमोन लोगोफोर आदा आगै गासिबो बाय नायनानै साबस्क्राइब दा खालामखा जायो खालामाबाबो जायखिजाया नायबानो जाबाय आरोना दिसलाइक मारि आरो थां औ मोजां मोनाखैबा डिसलाइक मारि बादा गैया साबस्क्राइब खालाम नङा होनदों बाय बाय दाना बस्थाया ओमफ्राय 220